दाना फैसासो बिबाय नालाय आहाबो होननांगौ जाबाय नोंना आं आरलाखौ होनो हाया नालाय होनो हाया ओमफ्राय दा खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोनसे टपिक बिटिसि जब दा बिटिसि जबनि मोनसे दुंहाव थासारि दा बेयो दिनैसिम जोबना थाङाखै दा दिनै बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिजाल्ट दा बेबो एपइन्टमेन्ट होबाय दा बेनि उनाव लोगोसे पिसिडिसिनि रिजाल्ट होबाय आरो बेनि एपइन्टमेन्टखौबो होबाय दा बेनि उनावबो दिनैसिम माने दा बेनि मोनसे दुंहाव थासारि एबा बेनि मोनसे अजद दा बियो जोबनानै थाङाखै अब्ला जों दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों दा बिनि फुल डिटेल्सखौ सावरायगोन दा दिनैसिम माबायदि माने कन्डिशनाव सोलिगासिनो दं एबा दुंहाव थासारिया माबायदि दासिम सोलिगासिनो दा बेनि सोमोन्दै जोङो सावरायगोन पइन्ट्सफोरा जाहैबाय 8 लाखनि साख्रि बायदों दा बेफोरबायदि मोनसे टपिकखौ सावरायजानाय जादों सेल्फ हेल्पनि फैसा जादों दा बेफोरनिबो खायसे टपिक सावरायदों माने केलेंकारि एबा जाख्ल'नायनि खायसे खेंफोरथि होदों दा बेखौबो जों सावरायनाय जागोन एपइन्टमेन्टआ जाखाजोब्बाय दा बेफोरबायदि सिगाङावनो एपइन्टमेन्टनि मोनसे एग्रिमेन्ट जादों दा बेफोरबायदि मोनसे टपिकखौ सावरायनाय जादों 8 लाख फैसा बिदों साख्रिनि मुङाव दा बेफोरबायदि टपिकखौबो सावरायनाय जादों लोगोसेनो सासे आइजोआ सुमिला होननायनो मोनसे खेंफोरथि होदों दा बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै नोंथांमोना गासै डिटेल्सखौ मोननो हागोन अके जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय खुलुमबाय आंनि गोसो गोरबोजों आं जासिहरबाय साफ्रोमबो आइ आफाफोरखौ दाख्लैनि जानानै थांनाय घटना दिनै आंनि न'आवनो फैनानै एपइन्टमेन्ट मोनबाय होनाखै आरो सरि एपइन्टमेन्ट जाखाजोबखाबाय लेटार मोनखासिगोन होनफैदों आरो बिसोरो जाखाजोब्बाय पास जाखाबाय होनफैबाय बिसोरो ओमफ्राय आङो बाहायनो गावसोरबो सुनिबाराव लेंलांदोंमोन शुक्रबाराव लेंलांनायखाय थांबाय आरो थांनानै दाना फैसासो बिबाय नालाय आहाबो होननांगौ जाबाय नोंना आं आरलाखौ होनो हाया नालाय होनो हाया ओमफ्राय दाना होनबाय नोंखौ प्रमद सारजोंसो रायलायनांसिगोन होनबाय ओमफ्राय आं बहायनो लिंक दं नामा होनफ्लांनाय जाबाय आं जेनेबा सारखौ गरमजोंनो होननाय जायोना ओमफ्राय दाना फैसाखौनो होनबावबायसो बियो 8 लाखखौ आङो बायनानैसो लाबोदों फैसाखौनो आङो हैफिननांगौ जोबसो होननानै बुंबावबाय बे सारा ओमफ्राय सोर फाग्लि दुखु मोना जानो आंथ' बेखौ होनथारनांगोन ना गरमजोंनो होनबाय आङो आरो दा सुमिलाया मा होनदों आंखौ आंनि थाखाय केलेंकारि होनदों आरो बियो आंथ' ब्लगजों बेबायदि केलेंकारि आं मावबोआखै माब्लाबाबो आं बेबायदि केलेंकारि खामानि मावबोआखै आङो बे समाव आङो मिथिं दावथिं जानाय समाव आङो बेसेबां हरदों आं रम्फामनि न'निफ्रायबो आङो हरदों आं गामिनिफ्राय हरदों आङो माइरं डिलारनिफ्राय माइरं 100 केजि माइरं प्रमद सार फैबाबो आङो 2000 1000 कालेक्सन खालामनानै गावसिनो लांफैदों हरदों आं फाथाखाथायाव जादों ओंखाम जाग्रा थोरसि हरदों आं मानो हराखै आंहा मानो फैसा थाङाखै एथ' गारि लायै खारबाय आंनि फैसाजोंनो मानसिफ्रा होनबावबाय जि फैसा गारबाय बियो आब'आ जि फैसा गारबाय देनांबा मोनफिनगोन ना मोनफिना होनदोंमोन दा है बेनो जामारबाय प्रेसिडेन्ट लानाय समाव मटर हरबाय आंनावनो दोनफैबाय बिनि माबाखौ सोर जाहोदों आंसो जाहोदों जिरन सारनि इलेक्सनावबो आंनावसो दोनफैदों मटरा आंसो जाहोजोबदों बे जिरन साराबोथ' हराखैना आंनो बेनियावबो माबालायबाय गासिबावबो थाखा गारनायल' आंहा मिथिगौ स्कुटि गंसे स्टेन्ड जालायलायबाय आंहा फानबाय आङो 15,000नि माथ्र ओमफ्राय बोराया गोदान बायनानै होफिनबाय थांलाय फैलाय जायो होननानै आंहा बेसेबां फैसा खरस थाङो नों नुदों आङो दाख्लै दोनदोंमोन लेखाखौ थाव सोनायनि गारिनि लेखा थाव सोनायखौ दोनजोबदोंमोन आं दाखालिनि कुसुगावजों चिरांजों मिटिं जानायावहाय दै लांफ्लानानै बेगाव सोनायानो बे जिनिसा सेस सिजोबदों आं मालाबा खिथानो होननानै दोनबाय थादोंमोन आंनि हटेलाव ओंखाम जाहोनाय बै समाव जिरन सारनि माबानायाव आङो जेनेबा ज' होदोंमोन नालाय बिजिपिजों बाहायबो ओंखाम जाहोनायनि माबाया आंनाव दंजोबोमोन लेखाया बे दाख्लै बर्डबार खालामना होजोबबाय आंनिखौ मिथिबाय आंखौ आरो होनदों नोङो सुमिलाया मानो मोनाखै बेलाय सेंसन होनदोंना नोङो सेंसनखौ जेनेबा नोङो 11 लाख मोनबाय फाननानै जानानै दाना जेला फैसा रानो होनबा मोनो होनबा बै समाव जों फथिमा राभानि माबायावहाय फंबायनि न'आव थांबा जों जिरायबाय थानायाव नै फैसा 4 लाखल' जायो होननानै बुंहैबाय नों थांग्रानो ओमफ्राय 4 लाखजों 6 जनजों रानबा बेसेबां गोग्लैयो फैसाया बेखौ सिन्था खालामाखै नोङो बेसेबां मोनदों आरो वाटार रिसार्जखौ होनलायबाय नोङो वाटार रिसार्जआवबो नोङो थांजोब्बाय फैसायानो होननानै बुंबाय
मा रानदों 30,000 खननैजों राननायाव बिदिनो माबासो मोनदों खोमा 60,000सो जाहैदों खोमा ओमफ्राय गावहासो बोथ्रोना लाबावबाय 50,000 आरो नोङो दा एन्जार एगारनिखौ होनलायबाय नोङो बाहायबोथ' नोङो जकारनि जिनिस बियो जकारनि जेनेबा बेथ' 9था गाहामल' होदों 9थाल' होदोंनो मोनदों आङो बाव बेसेबां फैसा मोननांगौ आरो दाथ' बन्द'आनो जाबावबाय मा फैसा मोननांगौ नोङो ना हिसाब खालामना मोनोना नोङो गेजेरावनो जोङो जयै दङ मोनदों मोनाखौ जोंनो मोनथिजोबो ना बेखौ सिन्थाय होनबावबायदि नोङो बाहाय 1 लाख थाखा मोनदों नामा जोङो बाहाय हो आरो नोंलाय माथो दानि सरखारावलाय माथो नों सेल्फ हेल्प ग्रुपनि 25,000 हरनायावहाय माथो नोङो कालेक्सन खालामनानै मानो हाजारफा जाखो नोंलाय हो दा बेबायदि केलेंकारियावनोथ' दा नोंखौनो सुखुवाखैमोन आंखौसो होफिननो नागिरबाय थादोंमोन आंखौसो माबादों केलेंकारि खालामदों माबादों होननानै बुंबाय नों आंथ' बेबायदि होनजायाखै आंखौ बिराद मोजां मानसिफ्रानो जि मोजांसो मोनो जि फैसा गारबाय बे आब'आ जि फैसा गारबाय बे आब'आसो होनोमोन आंखौ आं केलेंकारि जाबोआखै आंसो सानफ्रामबो स्कुटि सालायनानै स्कुटि सालाय आंहाबो बुरिबाय होननानै आङो खामानि मावनो बाबाय होननानै आङो नांला होननानै बुंदों आंखौथ' एरख'वाखैबो आंनो नांलासो आं होनहरदों आंथ' रावजोंबो बेबायदि गाज्रि होनजायाखै आं रावजोंबो नोंहासो सेल्फ हेल्पनि 25,000आव 1,000 जानायनि नोंहासो केलेंकारि जानानै दोनहां जाजादोंमोन नोङो नोंनि थाखायसो सरखार फैनायाव मानो कालेक्सन खालामना लानांगौमोन नोङो लोगोफ्रा होनबाय जेला मिटिं जोबखाङो होनबा साननोसै होननायाव सानहोआखैनो नोङो प्लास्टिकयै लानानै फैदों नोङो फैसाखौ बेनो नोंनि मोजां सरखाराव मोजां सालायग्राया आंखौ बुंनो होदों नोङो आंखौसो बुंनो होदों नोङो बाब आगोलाव वार्किं प्रेसिडेन्ट मोननानै फात्ताखौनो होआ गावस्रा अडिट होयो लायो थांलाय फैलाय नाङाथ' स्कुटियानो दैजोंसो खारो आंना दैजोंसो खारोमोन मालाबा नाय आब' थाव सोनाय ना होननानै होफेरदों नोंसोरो हो सारनि बहरनि इलेक्सनाव होफेरदों खिथारोंगो नोंनो दा होनबाय आंहाबो बुंनांगौ पावार दङ मोनथिबाय आंहाबो बुंनांगौ पावार दङ आङो केलेंकारि खालामबोआखै आङो रावबो दा नोंनि कमेन्टआव नायलाय नोंखौ मा होनहरबावदों कमेन्टआव मोजां हरथारदों नामा नोंनावलाय दालाय कमेन्टआवथ' रावबो मोजां हराखै नोंनि दानि हगारनाय कमेन्टआव जानला मेनलाथायनो होननो नाङा मोनथिबाय नोङो आंसो होनदों जेनेबा नोंहा मा अर नांहैदों बाहायलाय बुंखागोनानो प्रमद सारजों रायलायनांगौ होननांगौलाय आंलाय बेबो लिंक दं नामा बेखौलाय होनखागोन ना आङो बेखौलाय होननांखागोन ना मानो होना जानो होननांखागोन रागनि सौथियाव सोर होनो सोर होना नोंबो होनगोन आंबो होनगोन बयबो होनखायो बै समावबो नोङो बिदि फैसा लाबाय नोङो अखानायै साननै ना सानथाम थानानै सेन्ट्रेलनि मिटिं दंमोन जेनेबा सेन्ट्रेलनि मिटिङावथ' नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ बाहायनांगौमोन नोङो जों ओइजोंखालि उकिल सारनाव थांदोंमोन जोंहा ओरै ओंखारबोबाय नोंहा ओरै सोनाबनि माबाजों हाबहैबाय बे समाव नोङो उकिला खिथाखाबाय सारा मैयानि मिटिङाव 7,500 थांदों होनबाय हाब मैया साननै सानथामल' जाथारदों सेल्फ हेल्पनि फैसा लादोंमोन ना बियो ग्रुप मोनफ्रोमनिफ्रायबो हाजारफा होनदों हाजारफा लादों मानो बिफैबावखो बेबायदि खोथाखौबो होनदोंमोन ना जोङो गाव हारसिं थाना लायबावबाय लोगो गैबावा 7,500 थाखाया आंसो पार्टिनिफ्राय केलेंकारि खालामदोंना नोंहा केलेंकारिनि थाखायनो प्रेसिडेन्टआ बायहां जानो नोंलाय हो बहर इलेक्सन खाथिखायसो नोंसोरखौ दोनफिनजोबदों माथो बै बाराव मिथिगौ नोङो आंखौसो दोनफिननो होनबावदोंमोन आंहाबो होननांगौ पावार दङ मिथिगौ नोङो सुमेला आं बावनो दोनथ'नाय जायसै जेसे होनो जेसे बाङो रायजोफोर आं होननाय जाला गोजोनथोंसै।